जोंनो जुदि रागा, जोंनो जुदि अख्रा, स्टारलिनाया माबायदि अबस्थायाव दङ? स्टारलिनाया दिनै गावखौ गोबां लोरबांथि मोनदों। सासे सिख्लानि जिबना गोबां दागो थायो। खुलुमबाय दे रायजोफोर। दाखालि जि जानानै थांबाय एमजे, प्रिति आरो स्टारलिना बिथांमोननि जानानै थांनाय माखासे जाथायफोर आरो बे जाथायफोरखौ लानानै जोंनि बर' समाजा माखासे बाथ्राखौ सोलोंनांगौ दं आरो बुजिनांगौ दं। आरो जोंनि बर' समाजावहाय जों हास्थायो जेन बेफोरबायदि जाथाया जानानै ससियेल मिडियायाव गोसारनानै जेन न'खरफोरखौ, सोरनिबा जिबनफोरखौहाय जेन मा खालामा, नस्थ' खालामा। दिनैसो सोरनिबा जिउआ नस्थ' जायाखै जानो हागौ, नाथाय बेबायदि जाथायजों सोरबाया गावनि गोसोखौ हमथानो हायैयाव गावनि जिउखौबो फोजोबना लानाय गोबां बेक्तिफोर जों नुबोबाय। दा एमजे, प्रिति आरो स्टारलिना बिथांमोननि बेलायावबो जोंनि बर' समाजा माखासे बिथिङाव सांग्रांथि जानाया जोबोद जोबोद मोजां। आं दाखालिबो बुंदों, जोंनि बिमा बिफाफ्रा बा सासे हौवा मानसिनि बिमा बिफाफ्रा जुदि न'खरावहाय गोरों गोरा बिहामजो मोनबोयोब्ला जोबोद खुसि जायो। आरो लोगोसेनो बिनि बिहामजोआ सासे जुदि साख्रि मावग्रा बेक्ति जाबावोब्ला बेयाव आरो रासिन खुसि जाबावो होननानै आं दाखालिबो बुंदों। आरो बे खोथाया नंखाय नङा, बियो सैथो। दानिया जों मिथिया स्टारलिनाया माबायदि अबस्थायाव दङ। जों मिथिया एमजे आरो प्रितिया रायजो राजाजों मिलायनानै माबायदि अबस्थायाव, जों बेखौ मिथिया आरो नायबिजिरनोबो थाङा। नाथाय खोनानायाव स्टारलिनाया दिनै गावखौ गोबां लोरबांथि मोनदों, गावखौ गोबां लाजिनाय मोनदों, जानो लोंनो खहाबाखै आरो जिउआव बे गोरोन्थिखौ मावनायनि जाहोनाव गावखौ दुसिदों जे आं बेबायदि गोरोन्थिखौ मानो मावफ्लांखो होननानै। दानिया जोंनि सोलोंनो गोनां बाथ्राया बे, सोलोंनो गोनां बाथ्राया बे, प्रितिया सासे लेखा गोरों आरो साख्रि मोननाय सासे बेक्ति। किसुमान समाव जोंनि मानसिफ्रा साख्रि थायोब्ला, फैसा थायोब्ला मा जों दुगा आरो दुगिफोर जायो। दुगा आरो दुगिफोर जायो आरो गुबुननि सिगाङावहाय जेननो थाखाय माब्लाबाबो गोसो जाया। माब्लाबाबो जेननो गोसो जाया। बे सानगोन आंहा धोन सम्पति दं, आंहा रां खामायनो हानाय लामा दं, नों गैयाब्लाबो आं मोनजागोन होननाय मोनसे जित बा मोनसे साननाय अख्रामि बेबायदि गोसोफ्रा मानसिनियाव थायो। आरो थिग बेबायदिहै बे बाथ्राखौनो जोङो दिनै प्रितिनिसिम नुहरदों। दिनै जोंनि समाजनि गेजेरावबो थिग बेबायदियैनो बेक्तिफोर थानो हागौ। बेबायदि बेक्तिफोर थानो हागौ। आरो जोंनि किसुमान मानसिफ्रा, हिनजाव माहारिफ्रा बेखौ सोलोंनाया जोबोद मोजां। बेखौ सोलोंनाया जोबोद मोजां जे बिमा बिफानि न'आव थानाय समाव बिमा बिफाया फोरोंहोबाय, बिमा बिफाया बिसोरनो नांगौखौ होबाय, गाननाय जोमनाय, जानाय लोंनायनिफ्राय लाजेनना, गोरलैनिफ्राय लाजेनना थाम्फै अरसि एम्फौ अरसिहै सासे हिनजावसा गथ'खौबाबो फेदेरनानै फोरोंबाय आरो मा साख्रि लाहोबाय। बेनिफ्राय बिमा बिफाफ्राबो बेखौ साननाया मोजां जे जानो हागौ बियो आंनि फिसा, आं खस्थ'यै फोरोंबोबाय, बिनि खामायनायखौ आं मोनजायाबाबो जासिगोन। बे बाथ्राखौ जेब्लायबो बिमा बिफायाबो गोसोआव लानाया मोजां। आरो बे बाथ्राया गोसोआव लानो गोनां जे सासे फिसाया नोंनि फिसाब्ला आरो बे नोंनि फिसानि जिउआव नोङो जुदि मोजां बोसोनखौ जुदि सोनानै होयोब्ला, मोजां गियानखौ जुदि फोरोङोब्ला, दिनै हिनजावनि फिसाया गुबुननि न'खराव थाङोब्लाबो गावनि बिमा बिफाखौ बावनो हाखाया आरो बेखौ अरायसम गावनि बिमा बिफाखौ बे हिनजाव मानसिया
सहाय होखागोन सापर्ट होखागोन गोसोखांखागोन बिमा बिफानि अननायखौ बेयाव खुनु खोथा गैया आरो नियम बायदियै जों बुजिना लानाया मोजां जे हिनजावनि फिसाया जेब्लायबो मालायनियावसो थांखायो जि न'आव जोनोम जादों बे न'आवनो चिर जीबन थानो मोननाया गोबां हिनजाव माहारिनि जिउआव खम जौसेयाव 1-2% दिनै जोंनि हारिनि गेजेराव बा जोंनि नियम नितिनि गेजेरावहाय 1-2% गावनि बिमा बिफाजों अराय सम बा जिउ जोबजासिम थानो मोनो नाथाय हाबा जाखांनाय लोगो लोगो बियो हौवानि न'आवनो थानो गोनां जाखागोन बेनिफ्राय नैथियावहाय जों जुदि एमजेनि लाइफखौ जुदि जों नायहरोब्ला आरो बिसोरनिफ्राय जों सोलोंनो थाङोब्ला जों बेखौ सोलोंनांगोन जे हौवा माहारिया जेसेबांखि गोजानाव थांनानै खामानि मावा मानो जेसेबांखि मेंनानै फैया मानो हौवा माहारिहा बे मोनसे दायित्व दङ जे न'खराव फैना दुखु थाब्लाबो जेंना थाब्लाबो बियो गावनि न'खराव जेब्लायबो मिनिनायखौ दिन्थिनानै सुखु गोजोनै संसार जालांनांगोन मानोना हौवा मानसिया जाबाय न'खरनि सासे गाहाय बेंगिरि आरो बे गाहाय बेंगिरियानो जुदि दुखु सिन्तायाव थाबाय थायोब्ला बेजों बेंजानाय बिनि गथ' बिनि बिमा बिफा बिनि बिसि हौवाखौ जुदि दुखुआव नुयोब्ला हिन्जावाबो दुखु जागोन आरो लोगोसेनो बिमा बिफायाबो दुखु जागोन आरो जुदि हौवायानो जुदि खायथ्राब्ला बेथ' बाथ्राया रोखाखा जे हिन्जावाबो खायथ्रा जागोन अब्ला जों बेनिफ्राय सोलोंनांगौआ बेनो जे हौवा माहारिया न'खरनि सासे गागि आरो बे हौवा माहारियानो मोनफ्रोम बिबाना दङ आरो बे बिबानखौ मावफुंलांनांगौआ हौवा माहारिनिनोखा जों जुदि गागि जानानै न'खरनि गिरि जानानै जोंनो जुदि रागा जोंनो जुदि अख्रा जोंनो जुदि गोरा जुदि देखायोब्ला जोंनि न'खर बायनाया बियो रोखा मानोना जुदि जाय आइजोआ गावनि न' बां नागारनानै नोंजों चिर जीबननि थाखाय रायजो जानो फैगोन बे आइजोआ जुदि जिउआव फेरलेबसेबो जुदि सान्थिखौनो मोनाब्ला बे न'खरावहाय संसार जानायनि मा मुलाम्फा दं दानिया स्टारलिनानि जिउखौ नायोब्ला जोंहा जोंनि सिख्लाफ्रा जोंनि हिन्जाव माहारिफ्रा गोबां साननांगौ बायध' जानानै फैयो दिनै स्टारलिनाहा गोरोन्थि दं गैया नङा मानोना नुखा खोनाखा जायहा गिबि हिन्जावजों गारलायनायानो जायाखै जेबो फोरमानानो गैया बेबायदि बेक्तिजों संसार जानो होनना साननाया बियो सिमां मोगथां माब्लाबाबो बियो जाफुंनो हाखाया दा सासे सिख्ला गथ'नि थाखाय बिमा बिफाया न'खरनि परियाला लाजिनांगौ जायोब्ला बेसे दुखुनांथाव बाथ्रा आं दिनै बुङाखै जे आंनि न'आव जाया होननानै नाथाय जों दिनै गोथां थासान्दि नाथाय जों दिनै रोंसान्दि बुजिसान्दि जों सोरनोबा बे मोनसे थुलुंगाखौ होनाया जोंनि बिबान दा उन्दै गथ'फोर थांनाय बाराव जोंहा सार मेन्डेलाया बुंदों मोजां मोनलायनायखौ जुदि मोजाङाव बाहायोब्ला जोबोद मोजां मानोना बेबो 17 बोसोर मोजां मोनलायबोदों होनना बुंदों दा स्टारलिनानि थाखाय सोरबा हाबा जायै सेंग्रानि आंखाल गैयामोन हाबा जायै सेंग्रानि जेबो आंखाल गैयामोन नाथाय दिनै बियो गावनि थांखि दानायाव गावनि सिमां सुजुनायाव बियो फैमाल जाबाय दा जोंनि बिमा बिफाफ्रा गोबां सिमां नुयो गावनि फिसाखौ लानानै गोबां सिमां नुयो आरो बे सिमांखौ लानानै जोंनि बिमा बिफाफ्रा गावसोर जानांगौखौ दोनथ'नानैब्लाबो गाव फिसाखौ फोरोङो हिन्जाव जा हौवा जा
जास्ट रोंनांगौ गियानि जानांगौ आरो देरनानै बिमा बिफाखौ नायफिननो हानाय बेबायदि सासे बेक्ति जानांगौ होननानै जोंनि बिमा बिफाफ्रा फोरोङो। नाथाय जोंनि गथ'फ्रा बेखौ बुजियालासेनो बिमा बिफानि बारगा थांनानै बिमा बिफानि खस्थ'खौ बुजियालासिनो बिमा बिफानि मेगनाव मा लाबोयो? मोदै लाबोयो। मोदै जाय मोदैखौ हुगारख'नो हाया, जाय मोदैया बाहेराव ओंखारालासिनो जेब्ला बिसिनायाव उन्दुगोन बै बिसिनायाव उन्दुनाय समाव र' बिसोरनि मेगननिफ्राय ओंखारो। जोंनि लाइमोनफोर दिनै स्टारलिनाखौ नायहरोब्ला दिनै जुदि नोंसोरबो स्टारलिना बायदि जुदि गाब्र'योब्ला लाजिनांगोन, लाजिनांगोन। नाथाय दिनै आङो स्टारलिनाखौ बेखौनो बुंहरगोन जे नोङो जिउआव जा गोरोन्थिखौ मावबाय बे गोरोन्थिया जिउआव आरोबाव दाजाथों, दाजाथों। मानोना सासे सिख्लानि जिबना गोबां दागो थायो, दागो थायो। फिसा दागोखौनो नुबाय थायो। नाथाय हौवा माहारिनियाव दागो थाब्लाबो नुनो नागिरा। बेनिखाय स्टारलिनाया दिनै बेखौ मोनसे डिसिसन लानांगोन, आरो बेजों रायज्लायनायखौ बन्द' खालामनांगोन। थिरांथा लानांगोन जे आं जिउआव जा गोरोन्थिखौ मावबाय बे गोरोन्थिनिफ्राय सिखारफिननायासो आंनि खामानि। सोरबाया मोजां बुं बा गाज्रि बुं सोरबाया मोजां बुं बा गाज्रि बुं, नाथाय जोंहा थुलुंगा होनांगौआ बेयो जोंनि बिबान। गोबां बेक्तिफोर दङ दिनै जायफ्रा गाब्र'नाय, जायफ्रा लासिं सिं जानाय ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बेक्तिफोर दङ। नाथाय बिसोरबो उनफिननानै थायाखै। दिनै बिथांमोना जाबायदि मोननांगौ रेसपेक्ट बे रेसपेक्टखौ दिनैसिम मोनगासिनो दं। अब्लाबो होननाय खोथा थायो। नाथाय बे अब्लाबोखौ खोमोरनो थाखाय नोंनि मावनाया सिदा जानांगोन। नोंनि मावनाया सिदा जानांगोन। अब्लानिया बे नोंनि दागोफ्रा मानसिनि नोजोराव खारनो हाया जानो हागौ, नाथाय इसोरनि नोजोराव बेयो खारगोन। मानोना इसोरा दिनै गोथार खाखलाय मानो इसोरनोलाय नाङाना, नङा होमबा? सासे बेरामि मानसिनिसो डक्टर नांगौ। नाथाय जाया मोजांखा मानसि, राफोदखा बेबायदि मानसिनो मा नाङा? डक्टर नाङा। नाथाय बेरामि दुखुआव थानाय बिसोरनोसो सहाय नांगौ, हेफाजाब नांगौ। दा थिग बेबायदिनो दिनै स्टारलिनाया मोनसे थिरांथा लानांगोन जे बेबायदि आरो जिबनाव मालाबाबो आगान होलिया। इसोरजों लोगोसे थाबाय, इसोरा निमाहा होगोन आरो नोंनि जिउआ फैबाय थानाय समाव गोजों जागोन। अब्ला जों दिनै बेखौनो सोलोंबाय। नोंथांमोना जुदि बे बाथ्राखौ मोजां मोनबायब्ला बयजोंबो रानज्लायदो आरो रानज्लायनानै गाव गावनि न'खराव बाहायनो थाखाय सेस्था खालामदो। हामबायसै। जै बर' हारिनि।